আমি মিডিয়া সেলে বিটিসি অঞ্চলৰ 40টা সমষ্টিতে আমি পৰিভ্ৰমণ কৰিছোঁ আৰু সমষ্টিবোৰৰ বুজ লৈছোঁ। লগতে আমাৰ দলপতি মাননীয় প্ৰমোদ বড়ো মহোদয়ৰ যি লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য, ৰাজনীতিৰ জৰিয়তে যে তেওঁ সমাজখনক পৰিৱৰ্তন কৰিব বিচাৰিছে, উন্নয়ন কৰিব বিচাৰিছে, বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়ন কৰিব বিচাৰিছে, সেই লক্ষ্য উদ্দেশ্যবিলাক আমি ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিবিলাকৰ লগত আমি আলোচনা কৰিছোঁ। আৰু আজি ঠিক সেই বেৰগাঁৱত আহিও আমি সেই বেৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিৰ লগতে বিভিন্ন ব্লক কমিটিসমূহৰ লগতে এই বিষয়খিনিহে আলোচনা কৰিছোঁ। আমি ক'ব বিচাৰিছোঁ যে প্ৰমোদ বড়ো চৰকাৰে কিছুমান বিশেষ কাম কৰিছে, যেনেকৈ মানৱ সম্পদ উন্নয়নৰ কথা তেওঁ কৈছে। আপোনালোকে জানেই যে তেওঁলোকে আমাৰ চৰকাৰে ছুপাৰ 50 মিছনৰ জৰিয়তে মানৱ সম্পদ গঢ়িব বিচাৰিছে। 3 বছৰ উকলি গ'ল আজি ছুপাৰ 50 মিছন কৰি আৰু এই ছুপাৰ 50 মিছন এতিয়া ছুপাৰ 100ত পৰিণত কৰিছে। তো ইতিমধ্যে ভালেকেইজন আমাৰ বিটিচিবাসী শিক্ষিত নিবনুৱাই ভাল পোষ্টত নিয়োজিত হৈছে। কোনোবাই APSC পাছ কৰিছে, কোনোবাই UPSC পাছ কৰিছে আৰু লগতে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ উন্নয়নৰ কাৰণে ভিজন ডকুমেণ্টছৰ সৃষ্টি কৰিছে আমাৰ দলপতিয়ে। ভিজন ডকুমেণ্টছৰ জৰিয়তে বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীৰ যিবোৰ লেবছ আছিল, সেই লেবছবোৰ কালেক্ট কৰি এটা ডকুমেণ্টছ বনাইছে আৰু সেই ডকুমেণ্টছবোৰ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীক নেতৃত্ব দিয়া ছাত্ৰ সংগঠন হওক, সন্মিলনী হওক, তেওঁলোকক অৰ্পণ কৰিছে আৰু তেওঁলোকক ডিছকাশ্যন কৰি সেই সমস্যাসমূহ সমাধান কৰিবৰ কাৰণে চৰকাৰীভাৱে ব্যৱস্থা কৰিছে। গতিকে এই বিষয়খিনি আমি সমূহ ৰাইজৰ লগত আলোচনা কৰিছোঁ। আমাৰ ডিষ্ট্ৰিক্ট কমিটিবিলাকৰ লগত আলোচনা কৰি আমি আমাৰ যি দলপতিৰ লক্ষ্য উদ্দেশ্যত উপনীত হ'বৰ কাৰণে আমি যিখিনি পাৰোঁ সহায় কৰিবৰ কাৰণে আমি আগবাঢ়ি আহিছোঁ আৰু ৰাইজকো অনুৰোধ জনাইছোঁ। আমাৰ দলে যিখিনি ভাল কাম কৰিছে, সেই ভাল কামৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি আমাৰ দলক সমৰ্থন প্ৰদান কৰিব লাগে আৰু আগন্তুক ইলেকশ্যনত আমাৰ দলক মানে বহুমূলীয়া ভোট প্ৰদান কৰি জয়যুক্ত কৰাৰ কাৰণে প্ৰস্তুত হ'ব লাগে। যেহেতু 2025 চনৰ ছেপ্টেম্বৰ মাহতে অনুষ্ঠিত হ'ব ক্ষেত্ৰত আইটিচেলৰ কৰণীয় কেনেকৈ কৰিব লাগিব, আপোনালোকৰ বৃহৎ প্ৰতিটোৰ ওপৰত কি আছে? আইটিচেলৰ মূল কাম হ'ল জনসংযোগত থাকিব লাগিব আৰু টেকনিকেলি যিখিনি মানুহ সামাজিক মানুহ, সেই সামাজিক মানুহখিনি ৰাষ্ট্ৰত আহি যিবিলাক ভাল কাম, সেই ভাল কামবিলাক ক'ব লাগে। আমি যিবিলাক আমাৰ দলপতিয়ে লক্ষ্য আৰু উদ্দেশ্য লৈ দলত নামিছে আৰু যিবিলাক ভাল কাম কৰিছে, এটা যেনেকৈ আমাৰ ডাঙৰ এচিভমেণ্ট, আমি শান্তিৰ স্থাপক দল। গতিকে এই শান্তি স্থাপনৰ লগতে উন্নয়নো যে সম পৰ্যায়ৰে হৈছে, শিক্ষাও যে হৈছে সম পৰ্যায়ৰ, সেই কথাখিনি আমি ৰাইজক জনাম আৰু আমাৰ যি গুড এচিভমেণ্ট, সেই এচিভমেণ্টৰ জৰিয়তে ৰাইজৰ পৰা আমি সঁহাৰি বিচাৰিম। দেখিছোঁ বহুখিনি ছ'চিয়েল মিডিয়াত বহুখিনি ৰাজনৈতিক দলৰ যি আইটিচেল আছে, তেওঁলোকৰ আইটিচেলৰ যি প্ৰচাৰ কাৰ্যসূচী মাথো সমালোচনামূলকহে দেখা গৈছে। কি ক'ব? আমি বোকাচতীয়া ৰাজনীতি আমি কৰিব বিচৰা নাই। আমি বিচাৰিছিলোঁ আমাৰ যিবিলাক ভাল কাম, আমাৰ যি দলৰ নীতি আদৰ্শ, আমাৰ দলপতিৰ যি এটা লক্ষ্য, সেই লক্ষ্যত উপনীত হ'বৰ কাৰণে যিবিলাক তেওঁ ভাল কামবিলাক কৰিছে, সেই ভাল কামবিলাক আমি প্ৰচাৰ কৰিব বিচাৰিছোঁ আৰু সেই ভাল কামৰ জৰিয়তে আমি সমাজৰ মাজত সোমাই যাব বিচাৰিছোঁ আৰু আমি সেনেকৈ মানে জিকি যাবৰ কাৰণে আমি চেষ্টা কৰিছোঁ। কাৰণ ভাল সদায় ভালে, টেঙা আম বেছিদিন বজাৰত বিক্ৰী নহয়। গতিকে বোকাচতীয়া ৰাজনীতি আমি নকৰোঁ। আমি ভাল কামৰ জৰিয়তে আমি ৰাইজৰ সঁহাৰি পাম, ৰাইজৰ মাজত আদৰ পাম বুলি আশা ৰাখিছোঁ। जों दिनै बेरगाव जिल्ला कमिटिनि दैदेनगिरि आरो बेरगाव जिल्ला कमिटिनि सिङाव थानाय ब्लक कमिटिनि दैदेनगिरिफोरजों जों मोनसे इउपिपिएल हान्जानि मिडिया सेलनि जानानै जोङो मोनसे लोगो हमलाय जों हाबाफारि खुंदों। जोंनि मानगोनां चिफ सार आरो मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि प्रमोद बड़ो बिथांनि दैदेननाय इउपिपिएल हान्जाया दिनैनि समाव रायजो राजाफोरनि गोबां अननाय मोनदों। रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनायनि उनावहाय जों दिनै रायजो राजाफोरनो जोंनि इउपिपिएल हान्जा आरो बिटिआर सरकारा मा मावदों, जों बिनि सायाव मोनसे जों चर्चा खालामदों। जों दिनैनि समाव बुंनो हायो इउपिपिएल हान्जाया 2020 मायथाइनि 15 डिसेम्बराव बिटिसि सरकार दैदेननायनि उनावहाय दिनै रायजो राजाफोरनि मोजां जौगानाय, रायजो राजाफोरनि गेजेराव मोजां सोमोन्दो खौसेथि लाबोनायनि थाखाय जों जेरैबायदि खामानि मावदों, बे खामानि मावनायनि दिनै फिथाइ महरै दिनै जोंनि गेजेराव जों गोबां हारिसाफोरनि गेजेराव जों गोजोन खौसेथि जों फैनायखौ नुनो मोन्दों। दिनै बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जा दैदेननायनि गेजेरजों दिनै 10,000निबो बारा जों सेल्फ हेल्प ग्रुप आइजो बिथांमोननि गेजेराव जों दिनै माइनाव सोरां बिथांखि जों रानना होनो हादों। दिनै जों रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव गियान सोरां बिथांखि, रोजा रायजो राजाफोरनि गेजेराव जों अनसुंथाइ बिथांखि
आरो गोबां बेबायदिनो स्किमजों राननानै दिनै रायजो राजाफोरनि जों सिबिनाय होगासिनो दङ। दिनैनि समाव जों बुंनो हायो इउपिपिएल हान्जाखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन थाखोनि दैदेनगिरि, गुबुन गुबुन समाजनि दैदेनगिरि आरो गोबां थाखोनि रायजो राजाफ्रा दिनै इउपिपिएलनि फारसे दोलै नोगोरै जयेन जानाया दिनैनि समाव इउपिपिएल हान्जा जे रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै मोनसे गोख्रों हान्जा जानो हादों, बिनिनो फोरमान महरै जों दिनै बुंनो हायो। फैगौ सेप्तेम्बर आरो अक्ट'बर दाननि गेजेराव जानो गोनां जानाखि बिसायख'थि बिटिसिनि बे बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जाया गावनि सक्ति दैदेननायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि अनसायनाय मोननानै जों गोबां बिबांनि जों मासिनि देरहानानै फिन सरकाराव फैनायजों लोगोसे रायजो राजाफोरनि गाहाम हाबा मावनायाव जों जाफुंसारनो हागोन जोंहा फोथायनाय दङ। दिनैनि समाव दिनै इउपिपिएल हान्जा दैदेननाय सरकारनि गेजेरजों दिनै बिटिसि ओनसोलाव गोबां गेलेनाय बिथिङाव जौगाबाय, सोलोंथाइ बिथिङाव गोबां जौगाबाय, बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गोबां जोंनि बे बड'लेण्ड हालामनि सेंग्रा सिख्लाफ्रा एपिएससि, इउपिएससियाव मोजां मोजां फिथाइ लानानै गोबां जाफुंसारनाय हाबाफारि जों नुनो मोन्दों। दिनैनि समाव गेलेनाय बिथिङाव इन्टारनेशनेल एशियान ख'ख' गेम्सनि अनगायैबो बेवहाय दुरान्ड काप जालांबाय, बेवहाय सन्टष ट्रफि जालांबाय, बेवहाय गोबां रोखोमनि गेलेनाय नेसनेल थाखोनि गोबां गेलेनाय जालांबाय। बे गेलेनायनि गेजेरजों दिनैनि समाव जोंनि जाखांफु सेंग्रा सिख्लाफ्रा गेलेनाय बिथिं गोबां जौगानायखौ जों नुनो मोन्दों। बिनि अनगायैबो बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिसाफोरनि जौगानायनि फारसे थांनाय 30 डिसेम्बर खालि बिटिआर सरकार आरो इउपिपिएल हान्जा दैदेननायनि गेजेरजों मोनसे भिजन डकुमेन्ट, जाय भिजन डकुमेन्ट फोसावनायनि गेजेरजों दिनैनि समाव गुबुन गुबुन फिसा फिसौ हारिसाफ्रा गोबां गाव गावनि हारियारि रावारि जौगानाय, समाज जौगानायनि फारसे गोबां मिजिंथिनो हायो। दिनैनि समाव जों बुंगोन बड'लेण्ड हालामा दिनैनि इउपिपिएल दैदेननाय सरकारनि गेजेरजों गोबां जौगानाय फारसे दावगानायजों लोगोसे सुबुं समाजनि जानाखि लिभिं स्टेन्डार्ड बेबो जौगानाय फारसे जों फैनायखौ नुनो मोन्दों। बेनिखायनो आं खावलायगोन दिनैनि समाव जेनाखि बिटिसि सरकारा 4 बोसोरनि देवना बारबाय, बे देवना बारनाय समाव गासै रायजो राजाफोरखौ जों बाख्नायदों। जों बिथांमोना जोंखौ मदद होनायनि थाखाय, जोंखौ थुलुंगा होनायनि थाखाय जों दुलाराय रायजो राजाफोरनिसिम इउपिपिएल हान्जानि जानानै जों साबायखर आरो गोजोननाय जासिहरो। गोजोन्थों। बे समाव नुनो मोन्दों जिहेतु खाम्फा बरगयारिया मैया बावैसो इउपिपिएल दोलोआव हाबबाय, बेखौ लानानै बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि फेस्ला रावजों गोबां खोथाखौ बुंनायखौ नुनो मोन्दों, जेरै गावसो थिनहरदों इउपिपिएलआव जयेन जानो खाम्फाखौ, बेबायदि मा बुंदों? बिपिएफनि आफादगिरि बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि सासे लोगोखौ दाखालि साननैसोनि सिगां जाय खाम्फा बरगयारि बिथाङा बारग' डिपुटि चिफमोन, बिथाङा जे इउपिपिएल हान्जायाव गावनि गोसो गोरबोजों समाजनि हाबाफारि मावनो बिथाङा जोंनि इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैबाय। बेखौ लानानै दिनैनि समाव महिलारि बिथाङा गोबां फेस्ला रावै गोबां बाथ्रा बुंनाय नुनो मोन्दों। बिथाङा बुंनाय बायदि डिपुटेसन होननाय सोदोबा मा फोरमायदों दिनैनि समाव रायजो राजाफ्रा साननाय नुनो मोन्दों। बिथाङा बबे पार्टिनिफ्राय बबेबा मोनसे पार्टियाव थांनायखौ डिपुटेसनाव हरदों होनदों, बबे राजनितिक फिलसफियाव दं बिदिनो डिपुटेसन हरनानै गुबुन मोनसे पार्टिखौ बेबायदिनो खेंसालियै ओंथि गैयै बाथ्रा बुंनाय। दिनैनि समाव हाग्रामा महिलारिया गावनि बुंनाय फेस्ला रावनि गेजेरजों गावखौ आकर्षण खालामनायनि अनगायै बिथाङा दिनैनि समाव नहुवा फैसार दरे होननाय सोदोबजोंमोन, नङा होमबा? सोलियै फैसा बायदि बिथाङा दिनै जों स्टेटमेन्ट होदों। बियो बेसेबां गनायथाव जों मिथिया। दिनैनि समाव खिन्थु खाम्फा महिलारिया हाग्रामा महिलारिया जानाखि गावनि दिनैनि समाव जानाखि बुंनायनि बाथ्रानि सिगाङै गावखौदि सासे राफोद राजखान्थि महरै गाव दिन्थिनांगौ, दिनैनि समाव बिथाङा खिन्थु गावनिनो आगोलनि गावनि दैदेनगिरि लोगोखौ बेबायदि डिपुटेसनाव हरनाय, सोरखौबा डिपुटेसनाव लाबोनाय बेबायदि बाथ्रा बुंनायनि अनगायै दिनै जे बिथाङा गावनो गोसोआव दुखु मोननांदों बा गावनो दुखु सहायनांदों दिनैनि समाव। मानोना बिपिएफ हान्जाया दिनैनि समाव लोरबां जाबोबाय आरो फैगौ समाव सानफा एफा जिहेतु गावनि दैदेनगिरिफ्रा गुबुन फारसे पार्टियाव जे जयेन जागासिनो दङ। दिनैबो सालबारियाव मथनगुरियाव गावनिनो आगोलनि लोगो माखन सरगयारि इउपिपिएल हान्जायाव फैबाय आरो बेबायदिनो बिपिएफ हान्जानि गोबां गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्रा इउपिपिएल हान्जा फारसे फैनो थाखाय जगाजग खालामदों। बे दिनैनि समाव रोखा जाबाय। मोनसे समाव बिपिएफ हान्जाया थाहैगोन ना थाहैया रायजो राजाफोरनि गेजेराव दिनैनि समाव मोनसे गेदेर सोंलु। मानोना जानो हागौ मालाबा समाव हाग्रामा महिलारियाबो इउपिपिएल हान्जायाव डिपुटेसन महरै गावबो जयेन जानो हागौ। दिनैनि बे सर्सा जानायखौ जों नुनो मोन्दों रायजो राजाफोरनि गेजेराव। जों बेखौनो बुंगोन दिनैनि समाव इउपिपिएल हान्जाया रायजो राजाफोरजों मदद होजानाय मोनसे गोख्रों हान्जा आरो बे हान्जानि फारसे दुलाराय बे बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफ्रा इउपिपिएल हान्जा फारसे दोलै नोगोरै जे जोंखौ मदद होदों, बेनिनो दिनैनि सिम्बल।